बे गोदान बोसोरनि थाखाय आङो विश खालामहरो जे बयखौबो इसोरा मोजाङै लाखिगोन आरो मोजाङै दोनगोन आरो जों बयबो जोङो गासिबो जोङो सिरि मोननानै जोङो थानि आरो समा जोङो माब्ला जागोन बेखौ रावबो मिथिया। बेनिखायनो बेवहाय बुंदों बोसोना नोंसोरो सिरि मोननानै था जे जोङो अरायबो सिरि मोननानै थानो नांगौ जे सेकेन्ड नैथि फैगोन जे जिसु ख्रिस्ट'आ नैथि फैगोनखौ जों रावबो मिथिया आरो जोङो खैफोद आफोदफ्रा माब्ला जागोन माब्ला फैगोन बेफोरखौ रावबो मिथिस'आ। बेनिखायनो जोंनि जिउफ्राबो दानो दं दानो गैया। बेनिखायनो जों बयबो सिरि मोननानै जोङो थानो नांगौ आरो बेयाव बुंबावदों फोथायनायाव गसंथाब। जोङो फोथायनायाव गोग्गोम जा, जोङो नांथाबनानै जोङो थानि जे जिसु ख्रिस्ट'आल' जोंनि बासायग्रा होननानै आरो गोहो खालाम। जोङो गावखौ दुरबल दाजा, दुरबल खालामनो नाङा। गोहो खालामनानै जोङो बुंनि जे जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि हेफाजाब होग्रा आरो दैदेनग्रा आरो बासायग्रा बोलोग्रा जा होननानै बुंदों। जों बयबो बोलोग्रा जानो जोङो सुथुरफोर फैब्लाबो जोङो गियालाबासिनो जोङो आग बारायनानै जे जिसुजोंल' जोङो थांफानो जोङो नाजानि। जे जिसुजों जोङो थांफानाय समफ्राव जों बिनि उन उन थाबायनायफ्राव जे खैफोद आफोद फैब्लाबो जोङो बोलोग्रा जानो हानानै जे जिसुनियावल' जोङो थाबायनो हागोन। जों बेफोरनिफ्राय उनफिना लाबासिनो जिसुखौल' जोङो नाजावनो हानाय बायदि। आरो बेवहाय बुंबावदों नोंसोरनि गासैबो अननायजों जाथों होननानै बुंदों। आरो जों बयबो जे जों जेसेबांखि खामानि मावा माने, जेसेबांखि जोङो जे मण्डलिफ्राव एबा गासै खामानिफ्राव जोङो मावा मानो, बेफोरा मा होनदों अननायजों जोङो बयबो खामानिफोरखौ मावलायनो नांगौ होननानै बुंदों। बेनिखायनो फै जों बयबो गाव गावखौ जोङो सिरि मोननानै जोङो थानि सोलोंनि आरो फोथायनायाव जों नांथाबनि आरो गोहो खालामनि आरो बोलोग्रा जानो जोङो नाजागोन। आरो बेजों लोगोसे जोङो अनलायनायजों जोङो गासै खामानिफोरखौ जों मावलांनो हानाय बायदि इसोरा बे बोसोरनि गेजेरजों बयखौबो बोर होगोन होननानै आङो मिजिंथियो। आमेन।